অসমলৈ আহোমসকলৰ আগমনৰ পূৰ্বৰ পৰাই মিচিংসকলৰ আগমন ঘটিছিল আৰু এইখিনি সময়ত তেওঁলোকে চুতীয়া ৰাজ্যত বসবাস কৰিছিল। खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों धेमाजि जिल्लानि बगिबिल दालांनि साखाथि कारें सापरियाव मैया सेथि मिसिं इयुथ फेस्टिवल खुंनाय जादों। बे फोरबोआव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया आलासि महरै बाहागो लादों। आलासि महरै बाहागो लानानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि मिसिं हारिया थागिबि हारि हारिसाफोरनि गेजेराव मोनसे हारि। आसामाव फैनानै मिसिं हारिया असमियाफोरनि सिनायथिखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो रायजोनि समाजारि थासारिखौ गोख्रों खालामनायाव मैखोम बिहोमा होबोदों। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि मिसिं हारिनि सुबुंफोरखौ आहमफोरा रायजो सरकारनि गोजौ थाखोनि मावख'गिरि मासिफोराव थिसननाय जादों। आहम खुंथायनि समाव मिसिं हारिनि गोबां सुबुंफोरा मावख'गिरि महरै खामानि मावनायनि खाबु मोननो हादों। मिसिं हारिया आसामनि सरायघाट आरो बार्मिस दावहानि समावबो गावसोरनि गोख्रोंथिखौ दिन्थिदों। मिसिं हारिनि सुबुंफोरनि गेजेराव गावजों गाव अनलायनाय, गोरोबलायनाय आरो खौसेथिनि बान्दोखौ गोख्रोङै लाखियो। मिसिं हारिनि गोबां दैदेनगिरि सुबुंफोरा गुबुन गुबुन समाजारि आफाद गौथुमफोरजों बिबान रुजुनानै रायजोनि समाजारि, रांखान्थियारि, सोलोंथायारि गासै बिथिङाव खामानि मावबोदों। मिसिं लाइमोन फोरबो एबा मिसिं इयुथ फेस्टिभेला हारिनि गेजेराव खौसेथि आरो गोरोबलायनायनि फारसे नेरसोनथि। बे फोरबोनि गेजेराव हारिनि आरो समाजनि गेजेराव गोरोबलायनाय आरो खौसेथिया गोख्रोंसिन जादों। गिबि मन्थ्रि शर्माया बुंबावदों दि आसाम सरकारा रायजोनि गासै ट्राइबेल हारिफोरनि राव, हारिमु, थुनलाइ गासै बिथिङाव समानै जौगाखांनायनि थाखाय मेंनाय गैयै खामानि मावगासिनो दङ। थांनाय जानुवारि खालि केबिनेट मेलाव आसाम सरकारा मिसिं अट'नमास काउन्सिलनि संबिजिरारि मर्यादा जगायनायनि थाखाय मिरु सरकारनो मोनसे आर'जलाइ दैथायहरदों। संबिजिरारि मर्यादाखौ मावफुंनो हायोब्ला फैबाय थानाय समफोराव मिसिं हारिनि थाखाय बांसिन जौगानाय मोननो हागोन आरो मिसिं हारिनि थांखि आरो मिजिंफोरा जाफुंसारनो हागोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया फैगौ बोसोरनिफ्राय मिसिं इयुथ फेस्टिभेल खुंनो थाखाय बोसोरफ्रोमबो आसाम सरकारनि हारिमु अनसाय बिफाननिफ्राय 1 कौटि रां अनसुंथाइ होनो खोथा होयो। मैयानि बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रिफोर डक्टर रनज पेगु, जयन्त मल्ल बरुवा, सन्जय किसान, MP प्रदान बरुवा, आसाम आयेन आफादनि सोद्रोमाफोर भुवन पेगु, नवदले, भुवन गाम, मानव डेका, मिसिं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावख' सोद्रोमा परमानन्द सायिंगियामोनजों लोगोसे गुबुन गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। বাসস্থানৰ উপযোগী ঠাই বিচাৰি তিব্বত অভিমুখে প্ৰব্ৰজন কৰিছিল। পৰৱৰ্তী সময়ত বাসোপযোগী ভূমি আৰু সাৰুৱা মাটিৰ সন্ধান বিভিন্ন ঠাই অতিক্ৰমি মিচিংসকলে অৰুণাচল প্ৰদেশ আৰু পৰ্যায়ক্ৰমে অসমত প্ৰৱেশ কৰি ব্ৰহ্মপুত্ৰৰ উত্তৰ পাৰৰ বিস্তীৰ্ণ অঞ্চলত উপনৈসমূহৰ পাৰৰ কৃষি উপযোগী অঞ্চলসমূহত বসতি কৰিবলৈ লৈছিল। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।